गुड इभिनिं सनाफोर आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय सनाफोर नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय हेपि मागो सनाफोर मा होनो आंथ' हेपि मागोनि जेबो आइटेमखौनो खालामाखै सनाफोर जेबोखौनो खालामाखै जोंहा ओंखाम गोरलै फुजा होनो मोनाखैमोन नालाय हास्लाबलाङाखै जोंहा बोराया माराया लेट जानानै आरो ओंखायनो ओंखाम गोरलैखौ जाथ'ला माइरं बोरायखौनो ग्रेन्डाराव एसे होबाय ओमफ्राय मैदा एसे होबाय गुर एसे होबाय आरो नै फिसाफोर जानो आन्था ओमफ्राय बेहायनो सिबिं देनायखौ एसे सोनोसै आरो माबायदि जायो नायनायसै सिगाङावथ' माइब्रानिसो जाबाय थादोंमोन ओमफ्राय दा जागोन ना जाया नायनायसै फिसाफोरनो बेखौनो गोजोननो आन्था खालामना होनोसै सनाफोर एसे र' आं दा मा सावो देखायलांसै सनाफोर आङो बांद्राय सावलु सावलाखौबो बारा रोंखाया माबायावबो जोंना बे आइयासो बानायखायोमोन नालाय गोदो सिख्लायावबो जोंना बिमायासो सोरांसि सिखारना मालाबानो सिथाव एन्थाव फिथाबाबो जोंना बिमायासो सावोमोन ओमफ्राय आरो हाबा जाखांनानै जोंना बे आइ सासेया बेसो सावोमोन ओमफ्राय दा हारसिं थानानै उफाय गैला बिमाबो जाहैबाय मा खालामनाङा फिसाफोरनो होमबा नायलांबाय थादो सनाफोरा आं मारै खालायो जाजागोन ना जाजाया आं नैबे माबाखौ सिबिं सोना लाग्रोसै सनाफोर नैबेयाव सिबिं सोना दोनखानोसै आङो ओमफ्राय नै सिबिङा रिफाइन एसे थाव फुनस्रोनोसै आरो नङाबाथ' जागोन ना जाया बेखौसो सान्दों आङो माइब्रानिसो खालामबाय थायोमोन दाथ' माइरं बोराय ओमफ्राय मैदा एसे होबाय आं सिथाबनायनि एसे रिफाइन लाबाय नै सनाफोर सिथाबोना सिथाबा बेखौसो सानदों आं जागोन ना जाया आयु थावा बांद्राय एसे लावद्रायबाय माबाद्रायबाय नामालै लावद्रायखो ना माखो आं गिबावोसो बेबायदि सिबिं सोनायखौ सनाफोर मा होनो बेरफुयोबो खेबसे बेरफु जाखांबाय आङो लादुल' जाथोंसै नामाथाय नै एसे लावद्राय जाबाय खोमालै एसे देद्रायबाय नामा एसे देद्रायबायलै मा एसे फिसा जानांगौमोन ना फिसायासो मोजांलै ओरै लाफायाबो नै गोदौथारबाय सनाफोर लाफाया बन्द' खालामदो मा लारु सावसै सनाफोर लारु जादा जा फिसाफोरल' खुसि जालाबायथोंसै सनाफोर सासेयाव मोनथामसोल' गोलैनाय आरो सिङाव सिबिं सोदों बेरफुजानोबो गिलायलाङो आं बे सिबिं सोनाया खेबसे माइब्रानियाव एकदम थुबस्रा बेरफुनानै थावानो एजेरजोबदों सनाफोर ओमफ्राय बेथ' माइब्रा नंला मैदा एसे ओमफ्राय न'नि माबा माइरं फुराना बेजों बानायदों सनाफोर आं मा जाखो जाला दे बेरफुगोनसो नामाबा बेरफुजानोबो गिलायलांबायहां थैखागोन दे बेरफुनाङाबा ओइ सिथाबलाहैबायसो नामा गावजों गावलाय
साइज गैयाबाबो जाबायलै गोदो बिमाफोर सावनायखौ जाबोबाय दाना गाव गाव बिमा जानानै उफाय गैया रोङाबाबो रोंनांगौ जाथारो अरा बांद्रायबाय खोमालै दा खामग्रोबाबो सिङाव मोननाय नङा अरखौ एसे खम होनोसै गोबाव मोननांगोन ना बियो आयौ बेरफुगोन नामा गिदों आं एसे एलाय बेरफुनो नागिरनाय साइसथारबो इयो बेरफुगोनसो नामा गिलायलांबायसो नैलाय बारनथारसै बियो बेरबोसिगोन बैलाय बारनहांहांथार सेन्देला खाथिलाय जाबायलै बेलाय गासिबो बेरफुनसै बायदिसो बारा खाथियावथ' थायाखै जायखि मम' बायदियाबो जाद्रायालै नोरै खालामसै नामा मा साइज गैयाबाबो जाबाय बिदिबाबो जाबायदां ना जायो जायखिया आन्दारावल' बेलाय आन्दाराव थाबानो जाबायना बेलाय बिराद मा थफि थफाखासो जालाजोब्बायहाय हनै बै मोननाय नंलादां मोनोहाय मामि बिदि खालामसैलै नै मा गलखौनो खालामसै साइज नुसिनो साइजसो नुबावलायबावबायना बैखौ मारैबा लुथुरथुरसो नुदों लुथुरथुर फुथुरथुर मचि होनो जापानाव नैबेनो साबसिन मोनबाय आं नै बिदियानो जानायावल'सो गोथाव जानांगौ दा मा ना बेलाय जाबायथ' मारैबा थफसि बायदि जालाजोब्बाय हनै बिदिनो खालामजोबबा हामगौमोनलां ना जोब्बायबो नै मोनसे आयदै आथिं रुबायहाय आं जस्लंनो हाया खाथियावबो थानो गिबाय आं हबाय बेरफुनो बायदि माबा जाजोब्बाय थमेन जाजोब्बाय जाबाय सनाफोर जाबाय जाजाबानो जाबाय माइब्रानियासो मोजां जायो बै उवालाव देनाया उवालाव देलायनाङा खिन्थु बेबायदिया जायो नै दहाय फार्स्टनिमोन लावलाजोबनायसो माथो एसेयानो थोबाय सिबिङा नै जि बुरजा आग्लायबावबाय नै थौसियाव नायलाय मा थौसियाव एसेयानो थोबायथ' दायो होनसै नायदो नै बेखौ दिनो संसै माबायदि जायो नायनो खसुरि बादि एरनोसैहाय आङो बेसि खेबनाय बोनाय एवबाय नै ओमफ्राय नै माखासेया बिदिसो जासिगोन नै सनाफोर नै नै बिदि खालामसै नै बेबायदि गोलाव खालामला बेबायदि खालामला किउट नुसिनो बिदि खम गोरा जागोन बे माइब्रानासो आराम जायो मैदा होनाय आरो खिन्थु
बेखौथ' गाहरग्रोनांगौसोहाय मा माखौ मोनसे गाहरग्रोनांगौसो मानि आं बुजियाखै बै आबौमोन आबैमोन थैनानै थांनायफ्रा बिसोर जानो लुबैयो गाहरनांगौसो औ मोनसे गाहरनांगौ बैखौ गाहरदो फिसासिनखौ गाहर मोनबाय खोमालै फिसासिनखौ दोनग्रोदो दाहाय गाहरदो औ गुदुं जागोन ना माबा खालथावसो होनलायलायबायहाय गोलैगोन बेफोरखौबो गुदु गादाखायनो बानायनानै जानो बालायलाङोहाय नै दाना नैबेखौ हरनोसै नै बारा अर खाथियाव दाला मबाइलखौ लायाखै देखिहरलाय गावजों गाव सिथाबलायथोंसैबा खेबसेनो साफा खालामखानोसैहाय सिथाबगोन र' थाथोंसै बेखौ गुदु गादा ओंखामाबो गाबनो रोङाखै दाबो जानो हरगोन आङो दे आंखौ ओरैखौ खालाम दे नोंखौ औ नैबेखौ गाहरनोसै सनाफोरनो ओरै बावनोसै जादो गोथै गोथांफोरनि ओमफ्राय ओरै साहा ओंखायलाय मा मोखाङावसो सेरबाय थाखो सिङाव फैफिनबायसो नामा थावबाबो थावाबाबो जालांदो आइफोर आफाफोर गुड जब नै आथिं सुगोरसै आङो गुड जब नै सनाफोर डिजाइन गैयै जेबो नै फुसखा बादि जाबाय नै फुसखा बादि अरखौ एसे रोमै रोमै होदों सिङाव मोनख'आ जाजानो गिदां फुसखायानो फुसखा जाबाय नै बिसोरो जला हुआ थोड़ा तो जलेगी ना सिङाव मोनाना एसे गोबाव हाँ सेब अलग है क्योंकि ट्राई किया था अच्छी से डिजाइन बनाने के लिए लेकिन नहीं हो पा रहा था टेस्टी है कि नहीं बताना एक खाके मोनसे साखिनायनांसिगोनसो जनाफोरनि गैखाला आं बेल' बानायखादों साया जाबायलै मोनसे जानाय नायनि सनाफोरनि बांद्राय बुरजा बानायखायाखै आङो ओरैनो फिसाफोर जानो माबानायनिल' गावसिनि गोसोफ्रा खुसि जानायनिल' खाथार जानाय नायसै सनाफोर माबायदि जाखोथाय फार्स्ट टाइम माइब्रा केबिना माइब्रा गैयै सिङाव सिबिं सोनाय आरो टेस्टखौ मिन्थिथ'वाखै ओरै जिं जिङाव सिबिंखौनो मोनजाथ'वाखै नालाय नै सिबिङा नैबे गेजेरावसो सनाफोर माबायदि जायो टेस्टि जायोना जाया हाइजें होनाया मोदोमलायदोंथ' गोथाव जादों सनाफोर सिबिं नांबावगौमोन है जाबाय सिबिं सोनायावनो बिराद खस्थ' जादों आङो बोरैबा सोबा बोरैबा ओंखारफिननो नागिरो जाजायो ब्रेकफास्टआवबो जाजाबावगोनसो सनाफोर गोदै बारा होआखै नालाय जानो टेस्टि मोजां मोनदों नै मोनबाय नै आरामनो हनै जोंना आफानो अनसुनो मानो हराखै हरद' जालाबाय अनै दाफाय खाथियाव फिस्रिगोन बैयाव हर नाबारथां बे दा ओरैसो फैगोन माइब्राबा साबसिन एसे माबा मोनदां गोथावआलाय गोथाव जाजायो माइब्राबा लावगौमोन आरो बियो गुरै जागौमोन
लाफा ओंख्रि रुखाबाय आं बेफोरबायदि जाबाथाय एन्थाव फिथा सिथाव बुरजा जाबाथाय माबा लाफा ओंख्रि बिराद जानो लुगैयोमोन आङो थान्दानो जानायावल'सो गोथाव बेयो उनाव आरो खालाव खासावसो जायो माने सुखुवासो आरो आङो बेफोरखौ जाखांनायनि उनाव माइब्राखौबो जानो सौराय बै माइरं एवनाया बेखौबो गोथाव मोनो आङो माइब्रा सौराय बिराद गोथाव मोनो ओमफ्राय उनाव जाखांनानै सुखुवा आरो देहाखौ ओमफ्राय लाफा रुनाय थान्दा थान्दा जानो लुबैयो जेबो जानो गोसो जाया एरनांसिगौमोन हनै मोनसे नै सनाफोर बेबो दसे थाबानो अरखिया नै माबा लाफा रुखानायमोन नालाय अरखिया जोनो जोनो बिराद मोजांखा नै मोननोसै बेबो मा होनो गुरजों ओरैनो लाव लाव आरो बेहाय जेबो सिबिं थिबिं गैया बिदिनो सावलाबायबाय आङो ओरैनो नामनि आन्था मा महर लायो लाथोंसै मोनबानोल' जाबाय आरो गोजावबायानो नै आरामनो नैबे मोनबाय फास हरग्रोनायानो माबा दङमोन बै सान्द्रि बायदि खोस्लि दंमोन गथ'फ्रा लाबासै बेजों खांसै आङो नैबेसोरो सिबिं सोनाय आरो बैसोरो सिबिं सोनाय ओमफ्राय नैबे सिबिं सोनाय नङा माबायाबो बेलथाय नागिरबा बेलथाय जालाय नागिरा नै लोगोफोर उलार जालायलायो मालपवायाबो मालपवा ना मा होनोथाय दैनि सिथावसो होनलाबायो जोंहा दखानावथ' बेखौ मालपवा ना माबासो होनो मोनबायानो नै मोनसे मोनसेल' सावनाय नालाय नै एरा जोबथारनोसै र' आयु जाबावा गोलैथारसै जोबथारनोसै र' सनाफोरनि आं एसे बांद्रायनाय खालामफ्लांबाय बायदि मोनबाय आङो अरखौनो बोस्लदबायसो नै सिङाव होबाथाय दानो खामगोन बेयो बेलाय उलार जायो बेलथायखौनो हानो नागिरा थावानो जामगुलायथारबाय जि थाव जायोना फाइनालि जोब्बाय नै सनाफोर फाइनालि जोब्बाय आं बाथारबायमोन सावनो सनाफोर नै माबासो जाबाय हटकेससो जाबाय आरो सनाफोर नै माबाया गुरनि फिथा गुर फिथा होनांगौ जाबाय आरो ना नै आलासि फैयोबाबो बेजों बुजायहरगोन गैया एन्थाब फिथा जेबो गैया सनाफोरनि बेनो सोरबा आलासि फैयोबाबो बेजोंनो बुजायहरनोसै ने थुफ्रुनाया गांगा थेफा बायदि माबानायखाय नै बेबो जि गिदिर बुबाय नै बेलथायलायनो नागिराहाय उलार जालायथारो बेबो फारसेथिं बेलथायनो नागिरबा लुंहेंबाय थायो खायथ्रानो फाइनालि जोबथारबाय सनाफोर आं बेबायदि एखे दाइस जायैखायनो मा होनो नैबेयाव गल खालामनो सानदोंमोन आरो बै मबाइलाव नुनाय बायदि खिन्थु नै एरखानोनो हाया ओमफ्राय मालाय खालामनायखौलाय माथो इमान इजि नुयोलै नै एरख'नोनो हाया ओंखायनो नै बिदि सावफिनबाय आङो गल गला माबानि गुरनि फिथा जाबाय आरो जानोलाय गोथाव जादों जानायालाय गाज्रि जानाय नङा नायनायावसो माबा नुवाखै जेबो डिजाइन नुवाखै आरो बिदि खामखे खुमखेद्राय नङा दे जारें रेंसो गोजा गोजा साइससो आरो केमेरायाव मानो बिदि सोमखे सोमखा नुखोथाय मिथिलां जाजाबानो जाबायलै ना सनाफोरनैसो मोनथाम मोनब्रैसो दंमोन आरो सिङाव थाजोब्बाय गथ'फ्रा नागिरबा मोनजानाय नंला सायाव नैबेसोरो सेमथ'वाखै नालाय थिफुनायनो दङ ओंखायनो जायगाखौ बिराद लादों आरो नै बेबो नै थिफुनाया थावा खिन्थु बिराद जामदों दे बिराद थाव बोदों बेलाय बे जायगा लानोसैलाय आरोना नै गांगा थेफा बायदि थिफुबाय नालाय बे खोबनानै दोनबासो माबासिगोन आरो थेफा जासिगोन बानलु बाथोन देना ओंखाम जानोसै आं नैबेखौबो साखिनायखाबाय दहाय गोथाव जादों आरो जानायालाय जादों सनाफोरा बुस्थुफ्रासो नै गिलिर मोनबावलायबावबायसो आङो एरदों एरनायालाय आरो खोबनानै दोननोसै थावा जाजायो नै जेबो नङा मोजाङैनो दं